बयनिसिमबो खुलुमहरबाय लोगोसे नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। शिबसागर जिल्लानि आमगुरिनि 61 नं राजा लामायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। सासे आइजोआ गारिजों आमगुरि फारसे थांबाय थानाय समावनो बे गिख्रंथाव जाथाया जायो। खौरां मोननाय बायदिब्ला सासे आइजोआ गारिजों जाजि आमुगिरियाव थानाय गावनि न'निफ्राय आमगुरि फारसे थांगासिनोमोन। बे समावनो लामाजों थांबाय थानाय बेसाद रोगाग्रा गारिया उनथिंनिफ्राय सौदावफैयो, जायनि जाउनाव आइजोआ जायगायावनो जिउ खोमानो गोनां जायो। जाब्रबथायाव जिउ खोमानांनाय आइजोखौ रुबि सइकिया नाथ होननानै मिथिनो मोन्दों। बिथाङा NIT कम्पिउटार फोरोंथाय फसंथाननि बिगोमा होननानै मिथिनो मोन्दों आरो गावनि बे कम्पिउटार फोरोंथाय फसंथाननि फारसे थांबाय थानाय समावनो बे दुखुनांथाव जाथाया जादों। जाथाय जायगायाव गौरिसार आरो आमगुरि पुलिसा सौहैनानै बेसाद रोगाग्रा गारिनि सालायगिरिखौ हमदों आरो रुबिनाथ बिथांनि गोथै सह'खौ बोखांदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। फैगौ 26 मार्चआव बन्द थागोन भारतआ। थांनाय दान 4निफ्राय भारतनि आयेन बोखारनायनि दाबियाव सोमावसारबोगासिनो दङ हादरनि गुबुन गुबुन जायगानि आबादारिफोरा। सोमावसारनाय आबादारिफोरा मिन्थिहोनाय बायदिब्ला फैगौ 15 मार्चआव हादरनि माखासे माइनि ट्रेड इउनियननि हेफाजाबाव गेसनि बांनाय बेसेन आरो रेलवे खोन्दोखौ गावखुंथायारि खालामनायनि बेरेखा गोख्रों सोमावसारनाय जागोन होननानै फोरमायदों। लोगोसे आबादारि दैदेनगिरिफोरा मिन्थिहोबावनाय बायदिब्ला फैगौ 28 मार्चआव हलिनि सानखालि हलिका दहन हाबाफारियाव गोदान आबादारि आयेननि बिलाइखौ सावगोन होननानैबो फोरमायदों। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव। सोनाब बेंगलनि गाहाय मन्त्रि ममता बेनार्जीखौ थांनाय 10 मार्च बुधबारखालि बिधानसभा बिसायख'थिनि बिजाथिलाइ गथायनाय उनाव बिसायख'थि फोसावदिंनाय मेलनि थाखाय नन्दीग्राम फारसे फैबाय थानाय समावनो सिनाय मोनै दुथांफोरा गाग्लोबदोंमोन। बे गाग्लोबनायाव सोनाब बेंगलनि गाहाय मन्त्रि ममता बेनार्जीनि बिखाया गोब्राबै दुखु मोननायजों लोगोसे आगसि आथिंआबो फारसे गोब्राबै जोखोम जादोंमोन। गुबुन फारसेथिं सोनाब बेंगलनि गाहाय मन्त्रि ममता बेनार्जीखौ बिसायख'थि फोसावदिंनाय मेलनिफ्राय फैबाय थानाय समाव सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा गाग्लोबनाय जाथायखौ लानानै TMCनि मावथिफोरा ममता बेनार्जीखौ आथिं सिफायनो नाजादोंमोन होनना अजद दैखांनायजों लोगोसे बेरेखा दोलोनि हेंथायै सोमावसारदों। गुबुन खौराङाव फैबावदो। दिनै कक्राझारनि साहा फारसे थिनालिनि साखाथियाव लामा जाब्रबथायाव थामहिनबा गंसे गारिजों सौख्लाय जानानै लामायाव गोग्लैनानै थानाय सासे आइजोखौ एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि आरो बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि आथिखालनि UPPLनि दैदेनगिरि लरेन्स इस्लारिया गावनि गारियाव दैखांना लांनानै कक्राझार RNB सिभिल देहा फाहामसालियाव थिसनहैदों। जाथायजों भुगिनांनाय आइजोखौ दग्रागाव गामिनि दनि किस्कु होननानै मिथिनो मोननाय जादों। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव। बाक्सानि 62 नं बरमा बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो साखाफारा जानानै दङ MP नबकुमार सरनियाया। दिनै बे बाथ्राखौ खौरांगिरिनि गेजेरजों रोखा फोरमायदों बिथाङा। गुबुन खौराङाव फैबावदो। कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि हाब्रुबिल चिलाराय भवनाव दुलाराय कच राजबंसि फरायसा आफादनि मोनसे मेल जानानै थाङो। बावैसो सिगां भारत सोरखार आरो आसाम सोरखारा कच राजबंसिफोरनो कमतापुर अट'नमास काउन्सिल होनायनि उनाव मिरु आक्रासुनि माखासे बिबानगिरिफोरा लांदां जानानै थानाय मिरु आक्रासुनि गाहाय नेहाथारि बिबानखौ गसाइगाव हालामनि सुनादर रायखौ थिसननाय जाबाय। सुनादर रायआ मिरु आक्रासुनि गाहाय नेहाथारि बिबान मोननायखौ गसाइगाव आन्सलिक कमिटिनि आक्रासुआ गोजोननायजों बरायदों। बरायनाय बे मेलनि गेजेरजों गोदानै गाहाय नेहाथारि बिबान मोननाय बिथां सुनादर रायआ कच राजबंसिफोरखौ बिसायख'थि समावल' भटनि थाखाय बाहायबाय थायो आरो सोरखार फैब्ला नेवसिगारो होनना सोंखारिना बुंथिदों। लोगोसे बिथाङा बे मेलनि गेजेरजों बाहागो लानानै बिथाङा बुंबावो दि राजबंसिफोरनि दाबिया कमतापुर अट'नमास काउन्सिल नङामोन। कमतापुर आरो ST होआब्ला माब्लाबाबो कच राजबंसिफोरा गोजोना होननानै बुंथियो। बिसायख'थिखौ नोजोर बोनानै कमतापुर अट'नमास काउन्सिल होदों अब्लाबो आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ राजबंसिफोरा बरायदों। नाथाय बेखौ लानानै बिसायख'थि मुलाम्फानि थाखायल' खालामनानै मोजां मावफुङाब्ला आक्रासुआ जिरायना थानाय नङा होननानैबो बुंथिदों। गुबुन फारसेथिं फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव आक्रासुआ बबे दोलोखौ हेफाजाब होगोन बेखौ दासिम थि खालामथ'नाय जायाखै होननानैबो फोरमायो। लोगोसे बे साननैसोनि गेजेरावनो रायजो राजाफोरजों सावरायनानै दोलोनि खान्थिनि गेजेरजों फोरमायनानै होगोन होननानैबो बुंथियो। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव। महाराष्ट्र रायजोआव कर'ना जिउसानि बांदेरनाया
बांनायनिफ्राय बांसिननायखौ नोजोर बोनानै नागपुर सोहोरखौ फिन लकडाउन फोसावफिनबाय। महाराष्ट्र रायजोनि केबिनेट मन्थ्रि नितिन राउतआ दिनै 11 मार्च खालाराव नागपुर सोहोराव 15 मार्चनिफ्राय 21 मार्च खालारसिम लकडाउन खालामनो फोसावना होदों। मख'नो गोनांदि बे लकडाउनाव रावखौबो न'निफ्राय बायजोआव ओंखारनो होनाय जायाखै। लोगोसे गोनांथि मुवा बेसादफोरनि गलाफोरखौल' खुलिनो होनाय जादों। गुबुन फारसेथिं थांनाय बुधबार 10 मार्च खालाराव नागपुर सोहोरनिफ्राय सानसेनि गेजेरावनो सा 1710 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादोंमोन। गुबुन खौराङाव फैबावदो, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि कसुगाव बियाबनि सिङाव थानाय गासै गं 11थासो गामिफ्रा बारहुंखाजों थेर-बेथेर जानांदों। सासेबो सुबुंनि जिउ खहा जायाखैब्लाबो गिख्रंथाव बे बारहुंखाया न' बां सिलिंखार खालामलांदों। थांनाय मोनानिफ्राय लानानै गासैबो रायजो राजाफ्रानो गोब्राब आरो गोबां दुखु दाहायाव सैनांदों आरो थाबैनो सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो थाखाय खावलायहरदों। थिग बे समनि गेजेरावनो दिनै फुङाव बावैसो गोदानै बिबान मोननाय EM बिथां उखिल मुसाहारिया सिलिंखार जानाय जायगायाव थांनानै नायबिजिरहैदों आरो थाबैनो रायजो राजाफोरनि खहाखौ सुस्रांना होगोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। बाक्सा जिल्ला सदर मुसलपुराव थानाय जिल्ला एबसुनि मावखुलियाव एबसुनि बानजायनायाव मोनसे मावसुमा मेल जानानै थाङो। मख'नो गोनांदि गासै मोन 25 जिल्लानिफ्राय फैनानै एबसुनि मावथि सोद्रोमाफोरा बाहागो लानाय बे जथुमायाव एबसुनि मावथांखि गुन गोनां सोलोंथाइ होनाय, बड'फा मिशन नोजोरथियारि सोलायनाय लोगोसे समाजाव सोलिबाय थानाय जौ जुवा, थिर खेला, आइजो फालांगि आरो दायना फोथायनाय बायदिफोरनि सायाव सांग्रांथि होनायजों लोगोसे बेफोरखौ होबथानायनि थाखाय गोख्रोङै खामानि मावनायनि थांखि लानाय जादों होनना मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों। बेजों लोगोसे फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव दुलाराय बर' फरायसा आफादा माबे राजखान्थि दोलोखौ हेफाजाब होगोन बेनि सायाव गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों बिटिआर हालामाव UPPL दोलोखौ थोंजोङै हेफाजाब होगोन होननानै फोरमायदों। लोगोसेनो UPPL दोलोनि बिजाथि गैयै आरो आसामनि बियाबफोराव जाय दोलोआ बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनो खोथा होगोन बे दोलोनो हेफाजाब होगोन होनना फोरमायथियो। दानिया फैदो जोबथानाय खौरां। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ लादाख हादराव जोबोर बाख्नायनायजों लोगोसे नरेन्द्र मदिनो गोजोननाय बावनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि दुलाराय हादरनाङै कर'ना जिउसाया साग्लोबनानै गाज्रि गोहोम खोख्लैदोंमोन। उनाव भारत हादरा दिहुननो हानानै लादाखजों लोगोसे नेपाल, भुटान, बांलादेश आरो मुलुगनि दाब दाब हादरफोराव भेक्सिनफोरखौ दैथायहरदोंमोन। जाय भेक्सिनखौ लानायनि उनाव लादाख हादरा भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनो गोजोननाय बावहरनायजों लोगोसे ग्रेटार टरन्ट' ओनसोलाव गिदिर गिदिर पस्टार, हर्डिं, बेनारफोर फोसावदों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।